Hello friends, bye Bodo job info official YouTube channel da ADRE मोनसे big update सफैदों मेल फैबाय आरो बे मेला जोबोर इम्पोर्टेन्ट मानोना नोंथांमोना डिसक्वालिफाइ जासिगोन आरो सोर बायदि जागोन A to Z जों आपडेटखौ लाना फैदों बडो जब इनफो YouTube चेनेलाव दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो ADRE साख्रिनि बागै आपडेट मोनबाय थागोन प्लास आसाम पुलिस जा सरकारि लोन स्किम जा नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनगोन बेनो जाबाय बडो जब इनफो YouTube चेनेलाव दा ग्रेड 4 आरो लोगोसे ग्रेड 3 जोंहा ADRE नि एग्जाम डेट ओंखारखाबाय आरो बे जागासिगोन 15 सेप्टेम्बराव नोंथांमोननि ग्रेड 3 बेनो जाबाय एचएस लेभेला जाग्रोगोन एन्ड नेक्स्ट सप्तायाव नोंथांमोननि डिग्री पासआ जागोन फुङाव आरो बेलासियाव ड्राइभारा जागोन एन्ड लास्ट अक्ट'बराव नोंथांमोननि ग्रेड 4 एग्जाम जागोन अके बेनो जाबाय नोंथांमोननि ADRE साख्रि दा बे ADRE साख्रियाव जाय नोंथांमोना पोस्ट वाइसआव एप्लाइ खालामदोंमोन जुदि मेल मोनदोंबा नोंथांमोना डिसक्वालिफाइ जासिगोन एबा साख्रि मोननाय नंला दा सोर बायदिया मेल मोनदों जों दानि बेखौबो कभार खालामगोन दा गोबाव खालामा जों फार्स्टआव थांग्रोगोन बेनो जाबाय सेबानि अफिसियेल साइटआव दा जोङो सेबानि अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना टाइम जायोब्ला बेयावनो एडमिटखौ मोनगोन बेनो जाबाय ग्रेड 3 जा एबा ग्रेड 4 जा दा बाथ्रा जाबाय जोंनि एग्जाम डेटआ चेन्ज खालामनानै माखासे जोंहा फुं बेलासि एग्जाम कन्डाक्ट खालामसिगोन थांनाय बाराव CM सारा जि बुंदोंमोन बेबायदि नंला नाथाय सोलायनानै दायो माखासे डेट फैबाय जों बेखौ मिथिखाबाय दा बिनि बागै भिडिअ नायनोबा डिसक्रिपसनाव दङ नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा जाय नोंथांमोना दा गुबै कन्टेन्टआव फैबाय जाय नोंथांमोना ग्रेड 4 साख्रि एप्लाइ खालामदोंमोन बै समाव एचएस पास होननानै एबा एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथांमोना एचएस पासल' खालामदोंमोन जाय नोंथांमोना डिग्री पासमोन आरो एक्चुअलि अब्ला एचएस पासल' खालामनानै ADRE ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदोंमोन दा नोंथांमोना मोनसे बाथ्रा फैबायना बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ जोंहा रेजिस्टार खालामथारनांगौ बेनो जाबाय लास्ट डेटआ 15 जोंहा आगष्टसिम अके थ' बिनि सिगां खालामाबा नोंथांमोना इनभेलिड जागोन साख्रि मोननाय नङा दा बेखायनो बेयाव ओरैबायदि बाथ्रा जाबाय एचएस पास बै समाव दा जुदि डिग्री पास बा बिथांमोना आपग्रेड खालामबाय नालाय दा आपग्रेड खालामनाय लोगो लोगो मा जाखो मोनसे मेल फैबाय अके आरो बे मेलखौ नोंथांमोना स्क्रिनाव नायबानो जाबाय जे ग्रेड 4 पोस्टआव जों मिथिखागौ जे डिग्री पासआ जोंहा मा ADRE साख्रियाव जों ग्रेड 4 आव साख्रि मावनो हाया आरो बे जोङो ग्रेड 4 साख्रि मावनोबा क्लास 8 पासनिफ्राय नोंथांमोना एचएस पाससिमल' ग्रेड 4 आव साख्रि मावनो हायो बे जाबाय गोदान रुल्स आसाम स्टेटआव दा बेखायनो नोंथांमोना जुदि ओरैबायदि कन्डिसन थानो हागौ दा नोंथांमोना बै समाव जेब्ला एचएस पासल'मोन अब्लाथाय नोंथांमोना अक्ट'बराव एप्लाइ खालामदोंमोन नालाय दा रिसेन्टलि जुदि डिग्री पास जादोंबा जुदि एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नोंथांमोना रेजिस्टार खालामबा मा जागोन ना बेबादि मोनसे मेल मोनगोन आरो बे मेलाव ओरैबायदि बुंदों जे नोंथांमोना डिग्री पास जायोब्ला ADRE आवहाय साख्रि मोना नालाय जाहोना जाबाय अभार क्वालिफाइड होनना बुंदों आरो दा बाथ्रा जाहैबाय जोंहा एचएस पासजोंल' ग्रेड 4 आव साख्रि मोनो दा बेहाय आपग्रेड खालामनाय लोगो लोगो सासे केन्डिडेटआ आपग्रेड खालामदोंमोन होनना बुंदों आंनाव वाट्सएप खालामबाय बेखौ हरदों मेलखौहाय दा ओरैबायदि मेल हरदों बेनाव माने आपग्रेड खालामनाय लोगो लोगो मेल फैबायनो बेनो जाबाय अभार क्वालिफाइनि थाखाय माने बिथांमोना ग्रेड 4 साख्रिखौ मोननो हाला बेबायदि जादों आरो अके माने नट एक्सेप्टेबल जाबाय दा बेखायनो साननो गोनां बाथ्रा जाबाय जाय बिथांमोना एचएस पाससिमल' दङमोन ग्रेड 4 आव एप्लाइ खालामदों थांनाय बोसोरावबो आरो लोगोसे खायसे ओरैबायदिबो दङ जे खायसे मोनथिखानानैबो एचएस पासल' खालामदों डिग्री पासआ अके अब्लाबो बिथांमोना माखासे साननांगौ दङ मानोना सरकारा माखासे टाइमावहाय भेरिफिकेसन खालामगोन आरो जायफ्रा डिग्री पास अलरेडिखा बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव एचएस पासल' खालामदों नोंथांमोननिया डाटा थाखायो इउनिभार्सिटि लेभेलाव जे नोंनि एगेन्स्टआव मार्कशिट सार्टिफिकेट इसु जाखायो नालाय स' बेखायनो माखासे समजों लोगोसे थांनाय बाराव जायफ्रा ग्रेड 4 आव साख्रि लादों डिग्री पास जानानै अब्ला माखासे भेरिफिकेसनाव हमजानाय चान्सबो थानो हागौ बाट 100% बुंनो हाया नाथाय दा मेलखौ नायोब्ला बिथांमोना मा स्ट्रंलि माने गोबां स्ट्रिक्ट खालामगासिनो दङ जे ग्रेड 4 आव साख्रि लानोबा मेक्सिमाम एचएस पासखौल' बेयाव इलिजिबल खालामदों दा बेनो नोंथांमोना लाइभ प्रुफ मोनबाय जे आसा खालामो कन्टेन्टखौ नोंथांमोना बुजिदों जानांगौ एन्ड नेक्स्टआव गोदान बिनि सायाव आपडेट फैगोन नोंथांमोना नेथ'नो हागोन।